पान्जाब भार्सेस माबा गुजरात टाइटान्सजों 7:30 दंलाय बे दिनैनि 21 एप्रिलनि बेबो 2020 नायदो बेबो प्राइसआनो थ' नायनोसै एबाराव टिम क्रेडिट खालामनो थांसै होमबा गुजरातनिफ्राय लानोसै किपार सेक्सननिफ्राय साहाखौ लाबाय थ' गिलखौ लाबाय सुदर्शन लाबाय सनसिंखौ लाबाय ओमफ्राय सामकरन लाबाय रिबनसनखौ एसेबां खास गैया बिदिखौनो नायनो हागोन एसेबां खास गैया थ' दोनबाय खिन्थु बिराद पावार दै इयो बिराद पावार आरोना थ' बिराद डेन्जार खेलारि इयो 6'4" बुनायाव बहुद माबायो आरो इयो थ' अलराउन्डारनिफ्राय बेखौ लाथारनांगौ बे फार्स्ट अपेनिंआव फैगोन इयो दानिया बलारनिफ्राय थांबा राशिद खान लाबाय हरदीप सिं लाबाय ओमफ्राय हर्षद पटेलखौ लाबाय ओमफ्राय गुजरातनिफ्राय लाबाय बेखौ थ' साबैसे जाना दं दा थ' पान्जाबनिया मोजां बलारफ्रा बेबो मोजाङानो बलारा मोजां गेलेयो थ' लाबाय मानो होनबा पान्जाबावसो जागोन नालाय आरो दिनैनि खेलाया दानिया केप्टेनखौ नायनोसै केप्टेनखौ गिलखौ सुमन गिल लागोन ओमफ्राय सामकरन लागोन आरोना बिसोरनि माने पइन्टबो होगोन नालाय बेखौ लाबाय आङो आं खालामना दोनदों नै फाइनाल टिम नङा आरो बे दा लाइनआप जाबा चेन्ज नायनो हागोन गिलजों सामकरनखौ लानो हागोन सुदर्शनखौ लानो हागोन केप्टेन पटेलखौ लानो हागोन हर्षद पटेलखौ लानो हागोन हरदीप सिंखौ लानो हागोन सोरखौ लायो आरो नों दा बेखिनियानो आरो बेजों गेलेदो बास आं टिमखौ मोननै बानायना दोनदो आरोखि थ' बिदिनो गेलेदो बास